खुलुमबाय आं मसे सुशान्त नार्जारि दिनै आं नोंथांमोननो गोदान भिडिअ लाना फैलायबाय बेनो जाहैबाय डिमेट एकाउन्ट आरो ट्रेडिं एकाउन्टआ मा आगोलनि भिडिअआवहाय आं बुंखानाय जादोंमोन जेब्ला आं स्टक मार्केटनि सोमोन्दै भिडिअ खालामदोंमोन दा डिमेट आरो ट्रेडिं एकाउन्टआ मा गोदो गोदाय मा जायोमोन जे समावहाय माने अनलाइन जुग गैयामोन बे समावहाय जोङो शेयारखौहाय जोङो फाननोब्ला शेयार मार्केटआ जे जायगायाव दङ बाहाय थांनानैसो फाननांगौ जायोमोन आरो बायग्रायाबो बेवहाय थांनानैसो फाननांगौ जायोमोन दा मा जाबाय बेफोर गासिबो अनलाइन जायगायावनो थानानै जाजोब्बाय डिमेट माने डिमेटेरियलाइज्ड बेखौहाय बे फिजिकेल फर्मखौ लानानै अनलाइनावहाय लाबोनाय जाबाय दा जोङो शेयार मार्केटआव शेयारखौ बायनो आरो फाननो थाखाय डिमेट एकाउन्ट आरो ट्रेडिं एकाउन्टखौ नांथारगौ जायो दा आं मोनसे गोरलै रावजों बुंसै जों साफ्रोमहाबो सेभिं एकाउन्ट दङ नोङो जुदि शेयारखौहाय नोङो सेभिं एकाउन्टनिफ्राय डाइरेक्ट नोङो शेयारखौ बायनो हाया बेनिखायनो नोङो मा खालामग्रोनांगौ जायो सेभिं एकाउन्टनिफ्राय ट्रेडिं एकाउन्टआवहाय सिगांग्रो फैसाखौ ट्रेन्सफार खालामनानै दोनग्रोनांगौ जायो आरो बे ट्रेडिं एकाउन्टनिफ्रायसो नोङो शेयारखौ बायनो हायो आरो जे शेयारखौ नों बायगोन बे शेयारा मा जायो नोंनि बे डिमेट एकाउन्टआव हाबनानै थाफैयो थारमाने डिफारेन्सआ बेनो ट्रेडिं एकाउन्टआवहाय डिमेट एकाउन्टआ थाया आरो डिमेट एकाउन्टआवहाय बे जे फैसा बियो थाया बेनिफ्राय नोङो बै माबाखौहाय शेयारखौ बायनो हाया ओंखायनो बिसोर मोननैखौ नांथारगौ जायो जेरै नों सासे बि बसुमतारिनिफ्राय नोङो शेयारखौहाय बायबाय नङा होमबा बे शेयारखौहाय बायनाय फैसा बेनि नोंनि ट्रेडिं एकाउन्टनिफ्राय बेनि ट्रेडिं एकाउन्टआवहाय डाइरेक्ट ट्रेन्सफार जागोन आरो बेनि डिमेट एकाउन्टनिफ्राय शेयारा माइनास जानानै नोंनि डिमेट एकाउन्टआव बियो प्लास जाफैगोन आं मोनसे फिसा एग्जाम्पल बुंनोसै नोङो फैसाखौहाय बेंकनिफ्राय बख'नानै अबेहाय दोनो वालेटाव दोनो नङा होमबा आरो नों मोनसे जायगायाव सोरनियावबा माबा मोनसे माल बायो नङा होमबा बे बायोबा नों अबेनिफ्राय फैसाखौ हरो नोंनि वालेटनिफ्राय माने वालेटआ मोनसे ट्रेडिं एकाउन्ट बायदि आरो नोङो बे मानसिनिफ्राय जेखौ बायगोन नोङो बेगावहाय दोनो नङा होमबा बे बेगा जाहैबाय माबे डिमेट एकाउन्ट बुजिबाय आरो बेबो नोंनिफ्राय जे ट्रेडिं एकाउन्टनिफ्राय माइनास जानानै थादों बेबो गावनि फैसा दोनग्रा जायगायाव बे फैसाखौ दोनो नङा माने बियो बिनि ट्रेडिं एकाउन्ट बेबायदि आरो डिमेट बे जे जायगानिफ्राय मालखौहाय जे जायगायाव दोनदों बियो बेनिफ्राय बियो मालखौ हाननानै नोंनो हरगोन आरो नोङो बेगाव सोगोन नोंनि बेगा जाहैबाय डिमेट एकाउन्ट आरो बै जे जायगायाव दोनदों बे सेल्फ बे जाहैबाय बिनि माबे डिमेट एकाउन्ट दा जोङो डिमेट एकाउन्ट गैयाबा मा जायो नोंहा जुदि खालि ट्रेडिं एकाउन्टल' दंबा मा जायो नोङो सानसेनि गेजेरावनो नोङो मा खालामनांगौ जायो शेयारखौ बायनानै आरो फानफिननांगौ जायो जेरै शेयारा 9:15 मिनिटाव खुलियो आरो 3:30 क्लस जायो दा बेनि गेजेराव नोङो शेयारखौहाय मा खालामनांगौ जानानै फैयो बायनांगौ आरो फानफिननांगौ जाथारो मोनथिबाय दा बेनि थाखायनो मा नांगौ जोङो डिमेट एकाउन्ट आरो ट्रेडिं एकाउन्टखौ नांथारगौ जायो जुदि सानसेब्लाबो नोङो हल्ड खालामनो थाखाय नोङो 1 इयार बा 2 इयार बेथ' मा खोथा 1 डे हल्ड खालामनानै जुदि गाबोन फाननोब्लाबो गाबोन शेयारखौ नोङो फानफिनगोनब्लाबो नोङो मा नांगौ जायो डिमेट एकाउन्टखौ नांथारगौ जायो जोङो बे जिनिसा गोबां प्रसेस खालामनो हागौ खिन्थु बेखौहाय ब्रकारफ्रानो बेखौ खालामजोबो जोंनि गेजेराव गोबां ब्रकारफोर दङ आरो बे ब्रकारफ्रा जोङो रावखौबो थगाया मानोना थगायनो हाया स्टक मार्केटाव मोनसे माबा दङ बेखौ नोजोर लाग्रा सेबि दं सिकिउरिटि एक्सचेन्ज बर्ड अफ इन्डिया बियो माने बे दालालफ्रा सोरनिफ्राय बेसेबां फैसा लादों सोर बेसेबां माने शेयार बायदों सोर बेसेबां फानदों बिनि माने हिसाब खिथाबखौ बिसोरो उइकलि लाखिबाय थायो आरो बेखौ ब्रकाराबो बिसोरनोबो आरो नोंनोबो बिनि हिसाब खिथाबखौहाय होथारनांगौ बेनिखायनो बिसोरो मालाबाबो फ्रड खालामनो हाया बेनिखायनो जोङो बेखौ जेबो गिनो नाङा जास्ट नोङो
स्टक मार्केटाव बे कम्पानिनिफ्राय ट्रेक रेकर्डखौ मोजां नायनानैहाय नोङो जुदि शेयारखौ बायो आरो फानोबा नोङो निश्चय स्टक मार्केटावहाय नोङो साक्सेस जानो हाथारो। आरो सोरबा जुदि मोजाङै जुदि मोनथिनो लुबैदोंबा आंनि गाहायाव होनाय मोनसे नाम्बार दङ, बे नाम्बाराव आंखौ डाइरेक्टलि फन खालामनो हागोन आरो आङो फनजोंनो ओरैनो मोजाङै फोरोंनो हागोन। आरो अबेहाय खुलिनांगौ बेखौबो आङो बिना फैसायै खुलिनानैबो होनो हागोन। आरो गाहायाव आं डिसक्रिपसनावहाय होदों मोनसे लिंक, बे लिंकआव थुनानैबो नोंथांमोना डिमेट एकाउन्ट आरो ट्रेडिं एकाउन्टखौ खुलिनो हागोन। दिनै बे भिडिअखौ आं बेवहायनो फोजोबनो सानबाय। आंनि बे भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनो, लाइक खालामनो आरो हायोबा शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायो, जाहाथे जेसेबांनाखि हायो जोंनि बर' फिसाफ्रा स्टक मार्केटावहाय शेयार बायना फानना बेखौहाय मुलाम्फा खालामनो हायो। जेरै हाइस्टआव आमेरिका खालामो, जेरैहाय जोंनि इण्डियाआवबो गोबां माने जेराव दिल्ली, मुम्बाइ, बेंगलुरु, चेन्नाइ बेफोरबायदियाव गोबां मानसिफ्रा स्टक मार्केटावहाय फैसाखौहाय इनभेस्ट खालामनानै गोबां धोनि सुबुं जानो हायो। जेरै इण्डियान नाम्बार वान राकेश झुनझुनवाला, इण्डियाआव नाम्बार वान, बियो जेहा जेबो कम्पानि गैया, खिन्थु बियो स्टक मार्केटावहाय फैसा इनभेस्ट खालामनानै बे गोबां हाजार कौटिनि मालिक। जोंनि गेजेरावबो हयथ' बिदिनो जानो हागोन। दिनै आङो आंनि बे भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय। गोजोन्थों।